खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैयानि मोनानि समाव गुवाहाटी नोगोराव सासे बबि फिसाजोजों लोगोसे बिमाखौबो माखासे दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे सानै बिमा आरो फिसाजो सानैखौबो गासै सा-8 सुबुंफोरा न'नि इन्जुर सिफायनानै हाबफैनानै जिनाहारि खालामदों आरो मोदोमनि गुमुर बाहागोआव बानलु गुन्दै फुनफबना थैहाबनाय अबस्था खालामना गालांदों होनना खौरां मोननाय जादों। उनाव पुलिस हानजाया खौरां मोननानै फैनानै जिनाहारिनि बुलि जानांनाय सानै फिसाजो आरो बिमाखौ जिएमसिएचआव थिसनदों होनना खौरां मोन्दों। दायनिगिरिफोरखौ पुलिस हानजाया नागिरगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया करिमगन्ज जिल्लायाव माइरंजों आबुं जानाय गां 200था माइरं बस्ता हमनो मोन्दों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे माइरंखौ गुबुन रायजोआव फानहरनो थाखाय दोनखुमादोंमोन। बे माइरंनि लिरथाया खमैबो 1000 केजि जागोन होनना मिथिनो मोन्दों। बे आयेन बेरेखा फालांगिजों ओनसोलनि नाजिम उद्दिन होननाय सासे फालांगिया सोमोन्दो दं होनना खौरां मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया आसामनि धुबरी जिल्लानि चापराव गंसे बासनि जाब्रबथाय जादों होनना खौरां मोन्दों। बे बासनि जाब्रबथायाव खमैबो बासआव गाखोनाय 40 जन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बासआ हरखाबै गोबां गोख्रैथिजों फैनानै हाथिपथा होननाय मोनसे गामिनि साखाथियाव थानाय 17 नं माहारियारि राजालामायाव फांसे बिफाङाव गोगोमै सौदावफैनायनि जाउनाव बे जाब्रबथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। बे बासनि नम्बरखौ AS25BC 1860 होनना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय सुबुंफोरखौ चापर देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया आसामनि मरिगाव जिल्लायाव सानै साइबार क्रिमिनेलफोरखौ पुलिस हानजाया हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे दुथां सुबुंफोरखौ मरिगाव जिल्लानि बुवालगुरि गामियाव हमनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ फारियै बाबुल इस्लाम आरो रुबुल उद्दिन होनना मिथिनो मोन्दों। बे हमजानाय सुबुंफोरनिफ्राय पुलिस हानजाया 167था सिम कार्डफोर, 6था ATM कार्ड, गांब्रै पासबुक, गांथाम आधार कार्ड आरो गांब्रै भटार ID कार्ड मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैखौबो इनफरमेशन टेक्न'लजि एक्ट आयेननि गेजेरजों केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बिसोरजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनाया गोख्रैनो सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। मुलुगनि गोहोगोरा ब्रिटेन हादरा मुवा बेसादफोरनि हरखाबै गोबां बेसेन बांनायाव सरासनस्रा सुबुंफोरा गोब्राब जेंनायाव गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला UKनि कनजुमार बेसेना मे दानाव गासिबो मुवा बेसादफोरावनो 7.9% बांदों। थांनाय दानाव ब्रिटेन सरकारा बेंकनि इन्टारेस्ट रेटखौ 50 बेसिस पइन्टआव 5% बारायना होनायाबो गोबां कास्टमारफोरखौ जेंनायाव खोख्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों। इलेक्ट्रिक बिलनि रेटआबो मे दानाव 5.1% जाहैदों, नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय एप्रिल दानसिम बेनि रेटआ 0.7%ल'मोन होनना मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो पेट्रल आरो डिजेलनि रेटआबो हरखाबै बारायदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।